साब्रुमनि एबेनेजार स्कुलाव सफायजाक नरक जतन साइमानो जों 2020 सालाव जोंनि बिशाल रिमिका माजुलि बिनि आमा बिनि बाबु थै थांमानि नरक जतन साइमानो बे बरनि स्कुल फरायजाकनाय बे बरनि जाथाय नोंथाय जों जत जागानो सुबासु खालायदों बिनि आमा बिनि बाबु थैमानि यागुलो त्रिपुरा राज्यनि गोबां लुकुरक न बनो चुबा फायका जे चुबा फायनाय जतन हामबाय या आफुराव गोबां कग रिलाइजाक दंबायमानि जे बाक्सा तलांनानि नग नि कग रिलायमानि या ताबु आमरक जों नुथायांगै दङ हानि बागै जों कग रिजाकबा दिनै हाय बंग स्कुल फरायनायनि स्कुल एबेनेजार स्कुल तुइ फायजाक के एडमिशन दिनै खालायनानै हिमानि कमिटि बाय गाहामखै कग सालायनायखौ ओ weekनि बिसिङाव ओ तालनि बिसिङाव ओ एप्रिल तालनि बिसिङाव बंनि एडमिशन खरक थाथामनि न ओ स्कुलाव खालायनाय ते बंनि ओ स्कुलाव परि दंमा जरावो हास्तेनि लुकुरक जारा सुबासु खालाय नमुसुं तखांखाय सुबासु खालायमानो कारण ओ जागा हस्टेल फिस रक ते बंनि बय खाता कलम ड्रेस रक नांगौ जोंथ' जेहेतु कग रिजाक बंनि जे याखुंबाय बासाय माया साक बंनि परिथानि बनि जाथानि नोंथानि दंथानि जत जागानो जों सुबासु खालायनाय दिनै धनन्जय एमएलए ते दिनै जागा तेखरसा ब्लक चेयरमेन धनन्जय त्रिपुरा बो फाइनाखौ दंमानि बन कैसे मीटिंग दंमानि बगे फाइनालिया जों ओ वीकनि बिसिङाव ओ सप्ताहनि बिसिङाव तैसे जों फायै बंनि जत रिचुं फायै नांमानि खाता कलम कागज ते जुतारक जत बेबाग न जों बरनि बागै रेडि खायै जों नेक्स्ट वीकआवनो जों बरनो जागा एडमिशन खालायनाय थिनांगौ बंनि जे नाङै दंमानि बंनि लाइफआव बंनि शरीराव खामिया जानानै दंखायाखै अब जों बेबाग न जों नायनायनि जों रेसपन्सिबिलिटि नाहारखा ते बिनि नाना संबो बंनि दबि दङ बरबलाय चुक जाया आंनि बागै जे जारा मुसुंनाय खाखवार दाखुते बहुसं नरक सुबाबि मानो बरकनो पार्सोनेलि फान फायै नायखाय मानो कारण बंनि बुमा ते बुफा केबु करिखा ते बिन नाना संरक बिन थागु संरक लायनो चुगिया बिन काको संरक सुसु बंनि बुबु साबुतिरक दंबायो हानि बागै जों लुकुरक न आमनो कयो जे जारा मुसुंनाय खागोनां लुकुरक रखायनाय मानो